सेंग्रायाहाय जोंनि बर' सिख्लाजों फफ' होनानै हमजाफैलायबाय नै बेवहाय जे दा गुवाहाटियाव हमजानानै दङ दा नै बिसोर सानैखौ जों दा हमनानै दोनबाय दायो मा जादों जायाखै आं दा बिसोरखौ एसे सोंसिगोन लोगोफोर नै हमजालायबाय जोंहा नै बेवहाय गुवाहाटियाव हमजाफैलायबाय नै सासे बिहारि सेंग्रायाहाय जोंनि बर' सिख्लाजों फफ' होनानै हमजाफैलायबाय नै बेवहाय जे दा गुवाहाटियाव हमजानानै दङ दा नै बिसोर सानैखौ जों दा हमनानै दोनबाय दायो मा जादों जायाखै आं दा बिसोरखौ एसे सोंसिगोन अरे भाई आप कहाँ से हो बिहार से हो नाम क्या है आपका उधर पे क्या करने के लिए आया है कामाख्या मंदिर घूमने के लिए आया उसको कैसा पहचाना आप हाँ फेसबुक पे पहचाना खोनाबाय रायजो राजा नोंथांमोन दायो जोंहा नै बियो बेलारामा नैबे जोंनि बर' आइजोखौहाय फेसबुकाव सिनायदों जाहैबाय दायो बिथांजोखौ मोजां मोननानै नंखाय मोजां मोननानै दा बिथांजोखौ जोंना नैबे बेलारामा जे बिहारनिफ्राय फैदों बिथांजोखौ लानानै थांनो नागिरदोंमोन दा बे टाइमावनो नै जोंहा नैबे बर' आइजोखौहाय मोनथिबाय हमनानै मोनबाय दा बेनो जाहैबाय दा खोथाया नोंथांमोनखौ रायजो राजाफोरखौ जों बेखौनो नुबाय थायो नङा होमबा नोंथांमोनखौ जों नुबाय थायो नोंसिरथा ना नोंथांमोनखौ जों नुबाय थायो जोङो ससियेल मिडियायावहाय जों बेसेबां माने नुबाय थायो जे जोंनि बर' आइजोफोरखौ बेलेग जातिनि हौवाफ्रा लांनानै जिबायदि बुथारहोयो जिबायदि खालामहोयो जिबायदि माने हाराहास्ति खालामहोयो दा थिग बेबायदिनो जोंना नैबे बिहारनिफ्राय फैनाय सासे सेंग्रायाहाय नैबे बर' आइजोखौहाय बेफोरबायदि खालामनो थाखाय बेहाय सं दानफैदोंमोन बे टाइमावनो जा गुवाहाटियावहाय हमजाबाय दा बेखायनो आं नोंथांमोनखौ बिनि थाखायनो भिडिअ खालामदों दा नोंथांमोना जोंनि बर' आइजोमोनहा एसे एलार्ट जानानै थानांगौ मानो होनोबा दिनै एकदम फेस टु फेस लोगो हमनानै दा हमजालायबाय जाहाथे नोंथांमोनहाबो बेफोरबायदि बेलेग हौवाफोरजों बेफोरबायदि थायालासिनो बेलेग हौवाफोरजों बेफोरबायदिनो लाइन मारियालासिनो जाहाथे नोंथांमोना जेबो खैफोदाव गोलैया दा बिनि थाखायनो नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो नागिरदों जोङो नेक्स्ट टाइम जे नोंथांजोमोनहाबो सोरबाफोर बेफोरबायदि साननानै दङब्ला नोंथांमोनहा बेफोरबायदि जानाङा बिनि थाखायनो जों बे भिडिअखौ बानायनाय जाबाय दा नोंथांमोना नायनानै लादो नैबे जाहैबाय सिमेन्ट सापरिनि ना नोंनि नङा सिमेन्ट सापरि मा नाम नोंनि नामा मा नाम गोबोरेन मनामुति मा टाइटेल बर' बिथांजोआनो जाबाय सिमेन्ट सापरिनि नोंथांमोना आंनि भिउवार्सफ्रा जुदि सोरबाफोर सिमेन्ट सापरिनिफ्राय जुदि नायदोंब्ला बिथांजोखौ सिनायोब्ला नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय बेनो जाहैबाय सिमेन्ट सापरिनि बर' आइजो आरो नैबे जाहैबाय बिहारनि बेलाराम है ना बेलाराम